Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel ओरैबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ thumbnail बा टाइटेलाव नायनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बिदि भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं मोनसे फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे पस्ट मोननो हादों आरोना। बे पस्टआ ओरैबायदि जेनोखि दुखुनांथावखौनो होननांगोन। मानो होनना बुङोब्ला सासे हाबा जाखानाय आइजोआ एबा हिन्जावा 6 दिननि उनावनो खारनाय जों नुनो मोनदों। ओमफ्राय बे पस्टखौ आं नोंथांनो क्लियारलि फरायना होगोन आरोना दसे उनाव। बे पस्टखौ सोर होदों होनबा बे पस्टखौ होग्राया जाहैबाय आं नोंथांनो बे पस्टनि स्क्रिनशट लाना लाखिखादो आरोना नोंथांमोननो देखायनो थाखाय। बे नोंथांनाव नायनो हागोन, आं स्क्रिनाव होगोन आरोना। बे पस्टखौ जाय मानसिया होदों बेनि नामखौ आं लानो सानदों। बेनि नामा जाहैबाय लोगोफोर प्रियंका बर'। ओमफ्राय बे जायगाया मा जायगायाव जादों, मा डिस्ट्रिक्टआव जादों, मा गामिनि बेखौथ' बिथाङा जेबो मेनसन खालामाखै एबा खिथायाखै। जास्ट नैबे हिन्जाव खारनायखौल' बिथाङा लिरनानै खिथादों आरोना। जिखुनु जाया नोंथांनो बे पस्टआव मा लिरना होदों आं नोंथांनो बेखौ फरायना होनो आरोना। नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरोना मा लिरदों। ओमफ्राय आंनि फरायनायफ्रा माबाफोर मिस्टेक एबा गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। बिदिब्ला नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय। लिरदों मा आखुनि हिन्जाव बेलाय हाबा जानाया दिनैजोंसो 6 दिन जाबाय होनदों आरोना। दिनैजोंसो 6 दिन जादों होनदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव मा लिरबावदों हाबानि फैसा उसुरखाखौबो लानानै खारबाय होनदों आरोना। ओमफ्राय आंनि फंसे खोथाखौ आंबो बुजिनो मोनाखै आरोना। उसुरखा माने मा आं बेखौ मोनथियाखै दे लोगोफोर। नोंथांमोना मोनथियोब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। ओमफ्राय सोरबाफोर बे मानसिखौ नुब्ला हमनानै दोन 5,000 रां बान्था होनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदों आरोना। हमनानै दोन 5,000 होगोन आं हमनो हायोब्ला बिदि होननानै लिरना होदों। ओमफ्राय बाव मोनसे मबाइल नाम्बार होदों। नोंथांमोना बहाबाफोर नुफ्लांबायोब्ला बे स्क्रिनाव होनाय फट'खौ नोंथांमोना नैबे नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आरोना। नैबे मबाइल नाम्बारखौबो आं नोंथांमोननो खिन्थाना होनि, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। 8099446500 कल खालामदों आरोना। बे नाम्बाराव कल खालामदों आरोना। ओमफ्राय लिरबावदों जाय लांदों ओरैनो खारग'नाय नङा होनखाबाय, गावसो गोसो जानानै फैदोंमोन, रायजो राजाखौ लानानै हाबा खालामबाय, दिनै बेफोरबायदि खालामनानै थांबाय, लोगोआव फैसाबो लानानै खारबाय होनना बुंदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बे फट'खौ नुखाबाय। फट'खौ नुयोब्ला नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव कल खालामना खिथाहरबानो जाबाय आरोना। बिथांमोना जाय हमनानै खिथाहरनो हागोन बिथांनोनो 5,000 बान्था होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। ओमफ्राय आं बेनि सायाव बारा बुंला। बिसोरबा मा जानानै खारदों बेखौथ' जों बुंनो हाला। जास्ट नैबे पस्टआव होनायलाय जों नैबे पस्टनि लेखायै आं नोंथांमोनजों सेयार खालामहरनाय जाबाय आरोना। बिथांमोननि गेजेरावबा मा जालायना खारदों बेखौथ' जों मोनथिला नालाय। ओमफ्राय बिथांमोना खारनायखौल' खिथाबाय, फोरमायबाय मा जादों बेखौथ'। माबा मोनसेबो जादों जानो हागौ सिङाव, बेखौथ' जों बुंजोबनो हाला। ओमफ्राय आंबो भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम थाबाय। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। बाय बाय।